हरखाब जाहोन मिथियालासे न'निफ्राय मानसि खारनाय गोमानाय जाथाया आथिखालाव बर'फोरनि गेजेराव गोबांसै। नंगौ, हरखाब हौवा हिन्जावफोरनि गोमानाय, नखर संसार नागारनाय जाथायफोरा बर'फोरनि गेजेराव बांसिननिफ्राय बांसिन जालांनो हमदों। बेबायदिनो जारिमिन नार्जारी मुंनि सासे लाइमोन हिन्जावसाया दासान्दि न'निफ्राय गोमानानै दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरिनि सिङाव थानाय रामफलबिल गामिनि बिजित नार्जारीनि फिसाजो जारिमिन नार्जारीया थांनाय 29 जानुवारिनिफ्रायनो गोमानानै दं। जारिमिन नार्जारीया आथिखालाव क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय जनता कलेजाव BA थामथि सेमिस्टाराव फरायगासिनो दंमोन। नाथाय मा जाहोननि थाखाय फिसाजो जारिमिन नार्जारीया गावनि नखरखौ नागारदों, बेनि सायाव दासिम बिमा-बिफाया रोखा नङा। जाहोनाव बिफा बिजित नार्जारीया गावनि फिसाजो जारिमिन नार्जारीखौ दुखुगोनां रावै आखाइ खबजबना न'आव थाबैनो फैफिननो खावलायदों। लोगोसेयैनो सोरबाफोर नुसनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678988083 आव थोंजों खौरां हरनो रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायहरदों। आंनि मुङा बिजित नार्जारी। आं रामफलबिल गामिनि थाना सेरफांगुरि, जिल्ला क'क्राझार, बिटिआर, आसाम। थांनाय रबिबाराव 29 तारिख थांनाय रबिबाराव आंनि फिसाजो जारिमिन नार्जारीया गोमानानै दं। आंनि फिसाजोआ जनता कलेजाव थामथि सेमिस्टाराव फरायनानै दंमोन। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ सोरबाफोर आंनि फिसाजो जारिमिन नार्जारीखौ नुबाय बायदोंबा नैबे गाहायाव होनाय थंआव फोरमायहरनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय।